वर्ल्ड हेरिटेज एरिया हायुङारि मानास हाग्रामायाव हाग्रा बिफाननि नायबिजिरनाय जाफुंसारो। हायुङारि हाग्रामानि बासबारि हाग्रा ओनसोलाव मोनदों सिलाइजों गोथां गुलि। थांनाय 8 सेप्तेम्बराव मानासाव बासबारि रेन्जनि काहिदमा बिटनि खाथियावनो थानाय सामथाइ बारियाव दुथां सुरां सिखारि लाथा बर'नि न'आव मोनदोंमोन सिलाइजों लोगोसे हाग्रानि जुनारनि अंगफोर। एरेस्ट खालामनाय जादोंमोन लाथा बर'जों लोगोसे साबा सुरां सिखारिखौ। उनावहाय जेलसिम दैथायहरनाय जादोंमोन साबा दायनिगिरिखौ। फैगौ समाव लाथा बर' आरो रहेन बसुमतारीखौ पुलिसआ जिम्मायाव लानानै सोंलु खालामनायाव दिनै फिन आरोबाव सिलाइ आरो गोथां गुलि मोननो हायो हाग्रा बिफाना। हायुङारि हाग्रामानि रानीघाटनि हाकुवा दैमानि सेराव मोनदों सिलाइजों लोगोसे गोथां गुलि। बरपेटा रडनिफ्राय अन्जय बसुमतारीनि खौरां। सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमआ फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लार्न काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। बायगिरि नोंथांमोनखौ मिथिहोहरनाय जायोदि डाउन पेमेन्टआ आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रांनिफ्रायनो जागायगोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। नोंथांमोनहा सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय मेगा लर्न काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमआ लोगोसे मोजां अफारबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बायगिरिफोरनो 2,000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरो मेगा लर्न काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 12 खेब फ्रि वाशिं होनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 नङाब्ला 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।